भारतीय मॉल बेंगलरनि निको हम खाथियावहाय बायराति लिउड साइडजोंहाय नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन गाइस। नै ओरैहाय जाहैबाय रेस्टुरेन्ट दङ। शपिं मल मोनसे मलाव फैदोंना गाइस, नायलांबाय थाबानो जाबाय। मलखौ आं नोंथांमोननो दिन्थिलांगोन बबे जायगानि मल बियो। कर्नाटका बेंगलरनि मोनसे निको हम होननाय एपार्टमेन्टआव भारतीय मल। नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय, आं भिडिअखौ दिन्थिलांगोन। Lights went down when you feel lost in your shadow. लिमा नै मानसि फैलासो सालायो, मानसि फैब्लानो बनजाखायो लिमा। नायदो नै
My father told me I was timid child. At school they said I had no style. I was dreaming to be those cool kids, but I come to fucked up my whole teenage life. Now I've been many places, all these years I used to cry overnight, but now I'm not gonna fit. It's the star that show me where I go, just like a new you were. And I'm flurrying sounds and smiles. Oh, we're coming home tonight. You never know how to express your feeling, don't you? Oh, we're coming home tonight. My father told me I was born to run. Long way from home, he never doubt peace, son. Don't coming back until your dreams come true. But I pray for you, be always by your side. Now I've been many places, all these years I used to cry overnight, but now I'm not gonna fit. It's the star that show me where I go, just like a new you were. And life is nothing but a simple song. Don't worry, Daddy, I ain't coming home. And life is nothing but a simple song. Don't worry, Daddy, I ain't coming home. फैबाय गाइस बाहेरायाव ओंखारलांनायसै आरो ओइथिं साइडथिंहाय नायहैनोसै माबायदि दङ ओरैबो एसे केफ टाउन बायदि नुगोन आरोना फाइनालि बाहेरायाव थांनायसै नायलांबाय थाब्लानो जाबाय भिडिअखौहाय जोबजासे वाव सान्दुङा बाराथार नै ओरैबायदि सान्दुं गोसा दे ओइथिं नायनोसै नै
ओंखारलांनोसै नायलांदो बिराद गिदिर गिदिर मल दङ बेंगालरावहाय खिन्थु थांनाय जायाखै आरो मल सिङावहाय केमेरा एलाउड होआ बांसिन मल सिङावहाय केमेरा एलाउड होआ स' भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामलायनानै होब्लानो जाबाय भिडिअआ बेसेखिनियानोमोन गाइस गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय